हेलौ लोगोफोर, गोबाव समनि उनाव आंनि भिडिअआव बयखौबो बरायहरबाय। ओमफ्राय दिनैसो नुजानो हाबाय नै लोगोफोर। मानि थाखाय भिडिअ लाबोनो हायाखैमोन बिनि मेन उद्देश्यखौनो दिनै फोरमायनो सानदों आङो। मथा मथि मास मोनथाम मोनब्रैसो जाबाय नै भिडिअ लाबोनो हायैया लोगोफोर। ओमफ्राय मा जायामोन आङो बेखौ आं दिनै खोन्थागोन। मानि थाखाय आं भिडिअ लाबोनो हायाखै। मोनसे ओरैबायदि जानानै थांबाय आङो, सिगां मास मोनथामानो जाबाय नै किडनि स्टन जादोंमोन लोगोफोर। बिनि थाखायनो न'निफ्रायबो ओंखारनो हाया, जेरावबो थांनो हाया। बिराद खस्थ'नि गेजेरजों नै दासो एसे मोजाङाव फैदों। अपारेसन खालामनांदों आरोना लोगोफोर। अपारेसन खालामबाय, बिनि उनावहाय नै दिनै बेबायदि अबस्थायाव फैफिनबाय आङो। ओमफ्राय ओरैबायदि खस्थ' मोनबोबाय ना लोगोफोर, आंसो मिथिसिगौ। ओमफ्राय भिडिअ लाबोनो सानो, मुदानो जाया। मा मुदजों लाबोनो, ओंखायनो लाबोनाय जायाखैमोन आरोना। गोबाव सम जाबायमोनबो। ओमफ्राय दिनै नै बेखौनो फोरमायनो सानदां नोंथांमोननि सिगाङावहाय। सोरबा सोरबा सानदों खोमा, मा भिडिअ लाबोला खोमा, भिडिअखौनो बानायला खोमा साननो हागौ। नाथाय बिदि नङा, देहा प्रब्लेमनि थाखायसो लाबोनाय जायाखैमोन आरोना। दा एबारनिफ्राय नै देहायाथ' एसे थिगानो फैबाय। एबारनिफ्राय भिडिअ लाबोनायखौ सुरु खालामफिनसिगोनानो। मानो होनोबा दाबो गोजान गोजान थांनाय जाथ'नो हायाखै देहाया। बाइकबो गाखोनो हाया, बेबायदि अबस्था जानानै दं। बाइकबो सालायनोबो हाया। लासै लासै मोजाङानो जालांगोन आरो माथो बुंनो जाथारनायखौलाय। इसोरनि अननायाव दा बर्थमान मोजाङानो। अपारेसन खालामनाया मास मोनथाम, नै दाजों मास मोनथामानो जाबाय आरोना। बावनो क'क्राझारावनो खालामबाय, मोजां जाबाय। दा बेबायदि अबस्थायाव फैफिनबाय। ओमफ्राय एबारनिफ्राय लोगोफोर सिन्था खालामनांला, भिडिअखौ नुबाय थासिगोन। दिनै ससे गुसुंनि भिडिअजोंब्लाबो आं नोंथांमोननो फोरमायनो होननानै बे भिडिअखौनो लाबोनाय जादों। लोगोफोर, सिगांनि महराबो गैला, बिराद हामजोबनानै दं। दा नै ओरै गोथौ जालाजोब्बाय। जानो लोंनो बारा थिग जाथ'वाखै, थिग मथन हायाखै दाबो। जालांगोन लासैनो, सिगांनि महर लाबोफिनगोन जानाय लोंनायजों। दाबो बारा मोजां जानोबो हाथ'वा थिग मथन। आरो सानफ्रामबो भिडिअ लाबोबाय थानो नाजासिगोन एबार। गोजान गोजान थांनोबो हाथ'नाय जायाखै, गारि मथर गाखोनो हाया, बाइक साइक गाखोनो हाया। बिनि थाखायनो सानफ्रामबो भिडिअ लाबोबाय थानो हाथ'नाय नङा। लाबोगोन, लासै लासै लाबोगोन लोगोफोर। बयबो सापर्ट खालाम लोगोफोर। बयबो सापर्ट खालामबासो भिडिअखौ थाब थाब लाबोबाय थानो गोसो जायो। नोंसोर सापर्ट खालामाबा सोरथो सापर्ट खालामनो। आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर, ना मा होनो। आरो बे ससे भिडिअजोंनो नोंसिनो फोरमायनो होननानै दिनै नुजाफैदों। बयबो मिन्थिबाय जानो हागौ। दा नैबे गुसुं भिडिअजों फोरमायनानै आंनि बे भिडिअखौ बेयावनो फोजोबसै दिनै लोगोफोर। उननि टाइमाव नुजाबावगोन बयजोंबो। एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों।